आं श्री अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम आरो दिनै आंजों लोगोसे दङ जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि सोद्रोमा फिरन ब्रह्म आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि वीरेन्द्र बसुमतारी बिथां लोगोसे डिस्ट्रिक्टनि केसियार शिबनाथ ब्रह्म बिथां दिनैहाय बे प्रेस कनफारेन्स बा प्रेस मिटखौ बे कारनै लेंनाय जादों जे थांनाय मे दाननि जेनाखि फार्स्ट उइक बिसेसकै 4 आरो 5 तारिखनि गेजेराव दिनै गवालपारा दुधनैयाव जेनाखि गाज्रि जाथाय जादों जे जोंनि सानै बर' हिन्जावसाखौ माखासे गाज्रि आखुनि मुस्लिम कमिटिनि सोद्रोमा माखासे गाज्रि मानसिफ्रा माने लांखारनानै बे इटा भाटानि फेक्टरियाव लांखारनानै हरसेमानि गेंरेप खालामनानै बिथांमोनखौ उनावहाय लामायाव गारनानै गालांनाय जाथाय बे जाथायनि सायाव बेखौ दिनै निउस मिडिया पेपार मिडियायाव नुनानै जों जोबोद खास्रि बिस्रि मुगैदों दुखु मोनदों बिखा गावदों थानो हायै जादों दा बेबायदि जाथाय जे अन्थाव बाथाव माइनर गथ' गोरलै बैसोनि हिन्जावसाफोरखौ लामानिफ्राय निसा जाहानानै पिकआप खालामनानै लांनानै साथामजों बिसोरो गेंरेप जेनाखि हरसे खालामनानै आलाय-आथानि भाबै बे गथ' फिसाफोरखौ लामायाव दोननानै थांनाय आरो बे जाथायखौ लानानै जोंहा गवालपारा जिल्लानिनो बिसेसकै दुधनैनि थांगाबारि भालापारा गामिनि जेन'बा दिनै जोंहा रुंसारि जालांनाय हिरण्मय खाख्लारि आरो बिथांनि दैदेननायाव माखासे बर' सेंग्राफ्रा बै जे इटा भाटायाव लांखारनानै जे रेप खालामहैदों गेंरेप दा बिनि सायाव सावरायनो सोंनो बिथांमोनहा थांनायनि सायाव दिनै बे धनालिनि न'खराव दिनै बिथांमोनहा नुजाहैदोंमोन आरो सोंहैदोंमोन बे समावनो खोथानि बाथ्रानि तर्क बितर्क जानायाव दा बे धनालिनि धन तालुकदारनि जेनाखि बिदा शेखर आली बिथाङा शेखर आली आरो बिनि बिब' पारमिना बेगम बिथांमोनहा अस्त्रजों सिखाजों आरो लावथिजों लोगोसे गोफार देगार जातीय जिनिसजों आक्रमण खालामो बिथांमोननि सायाव आरो बे आक्रमणनि जाउनावहाय जोंहा हिरण्मय खाख्लारि बिथाङा जोबोद गाज्रियै बिखायाव आघात मोनो लोगोसे बिखुङाव सुजानाय बिथांनि लान्सआव हयथ' देगारा मोनहैदों जायनि फलाव बिथाङा माखासे साननि उनावहाय लोगो थैयाखैबाबो कय दिननि बिथोराव बिथाङा थैनांगौ जादों बिथाङा रुंसारि जालांबाय दा जोबोद बे जोंनि बर' हारिनि थाखाय बिखा गावनाय बाथ्रा दिनै खास्रि बिस्रि खोमोन गसंख्रांजोबनाय मोनसे जाथाय जादों जों दुलाराय बर' माहारिया दिनै बे जाथायखौ माने बिराद निन्दा खालामो जों बिराद मुगैयो जोङो दुखु फोरमायो रागा फोरमायो जे जोंनि बर' हारिया ट्राइबेल माहारिया दिनै शान्तिपूर्ण भाबै रायजो जाग्रा जोंनि बर' बा ट्राइबेल माहारिया गुबुन रावनिबो हारिनि हिन्जावफोरनि सायाव बेबादि इनाय नोजोरजों खालामा रावखौबो दासिमबो खुनु मोनसे हारिनि हिन्जावसाफोरखौ बा हिन्जावफोरखौ जोंनि बर' सेंग्रा बा बर' रायजो राजाया बेबादि जिनाहारि खालामनाय अत्याचार खालामनाय जेन' रेकर्ड गैया दिनै बे जाथायखौ लानानै जोङो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै जोङो बिराद दुखु जोङो फोरमायो लोगोसे जोङो बै जाय माने उदखारिफोर बिसेसकै धन तालुकदार बाहार आली आरो रहमान आली जायनाखि साथामा गेंरेप खालामदों बे गेंरेप खालामग्राफोरखौ जोङो बिराद माने निन्दा खालामो मुगैयो आरो बिथांमोनखौ पक्स' आयेननि दारै माने लाइफ लं हय जेल जानाय आरो नहते फासि होनाय जों बेखौ दाबि खालामो जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय बेखौनो दाबि होगोन जे बिथांमोनखौ पक्स'नि आन्डाराव माने सेन्टेन्स टु डेथ नयथ' लाइफ लं इमप्रिजनमेन्ट बेखौ सरकारा होनांगौ आरो बेनि थाखाय जोङो दिपेन बर' बिथांखौ जोंनि बर' हारिनि माहारिनि आफादगिरि हिसाबै बिथाङा दाखालि जे प्रेस स्टेटमेन्ट होदों बे प्रेस स्टेटमेन्ट होनायावनो
जिनिसा जोबनो नाङा आं बिथांखौ खावलायनो लुबैदों दुलाराय जोंनि बर' माहारिनि जेसेबां दल संगठन दं अर्गानाइजेसन दं जोङो नोंथांमोनजों दंफायो नोंथांमोनहा बे जिनिसखौ चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायलायनानै जाहाथे गोख्रों आखाइजों जाहाथे बेखौ दमन खालामो मानो होननानै बुङोबा बे बर'नि जातिनि मान सन्माननि बाथ्रा जोंनि रैखाथिनि बाथ्रा जोंनि बर' जातिनि मान सन्मानखौ बियो नस्थ' खालामदों आरो सासे बर' सेंग्राखौ दाय गैया फोथै गैया इनाय भाबै बुथारनाय माने निष्ठुर भाबै बुथारनाय जों बेखौ मालाबाबो सह्य खालामनो हाया बेनिखायनो बेखौ बुथारग्रा बिसेसकै शेखाबर आली आरो फारमिना बेगम बिथांमोनहाबो सेन्टेन्स टु डेथ जानांगौ आरो बे सेन्टेन्स टु डेथ आरो बै जे पक्स' आयेनाव बिसोरो लाइफ लं इमप्रिजनमेन्ट नहयथ' सेन्टेन्स टु डेथ मोननांगौ बै साथाम रेपिस्टफ्रा दा बे जिनिसखौ जाफुंसार होनो थाखाय दिपेन बर' बिथाङा गोख्रों माने बेबस्था लानांगौ आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जाहाथे सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ प्रेसार होनानै जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुंहोनो हायो बेनि दायित्व लानांगौ आरो बिथाङा बेबायदि दायित्व लायोबा जोङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय दिनै बुंगोन जोंहा फुरा जों बेवहाय मदद होगोन आरो नोंथांखौ जों खावलायगोन थाबैनो जेरै नोंथांमोनहा मालाबा गोबां केसाव डिस्ट्रिक्ट एबसु मोनफ्रोमखौबो नोंथांमोनहा प्रेस स्टेटमेन्ट होनाय बा नोङो धरना होनाय हाबाफारि लानो नोंथाङा बिथोन हरो थिग बेबायदिनो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गासिबो डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा गावबा गाव डिस्ट्रिक्टआव धरना प्रग्राम लानांगौ जाहाथे बे धरना प्रग्रामनि दारै सरकारनि खाथियाव जों बेखौनो दाबि होनो हायो जे दसि मानसिफ्रा रेपिस्ट गेंरेप खालामग्रा आरो बै जे हिरण्मय खाख्लारि बिथांखौ बुथारग्रा मानसिफ्रा जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा मोननो होनांगौ बेनि दाबिखौ जाहाथे प्रत्येक डिस्ट्रिक्ट एबसुआ माने प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बेखौ डिसिनि अफिस मोखाङाव धरना होनांगौ आरो बेखिनिखौ मावफुंनायाव जुदि जोङो गासिबो दल संगठना बेवहाय जों मदद होगोन आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्रायबो जोङो बेखौ मदद होगोन आं दिनै बुंगोन बे जाथाया दुलाराय बर' फरायसानिल' नङा दिनै बे बेलायावहाय जोंनि गुबुन गुबुन जे जातीय संगठनफोर दं जेरै बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद गुबुन जेसेबां आफाद दङ गासिबो आफादानो बे घटनाखौ निन्दा खालामनानै आरो दसिफोरखौ उपयुक्त आरो गोख्रों साजा होनो थाखाय बयबो डिमान्ड होनांगौ आरो इमिडियेट प्रत्येक जिल्लायाव धरना होनांगौ आरो बे धरनायाव गासिबो दल संगठननि रायजो राजाफ्रा माने बाहागो लानांगौ आरो बिनि दायित्वखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लानांगौ दिनै जों बर' हारिया मोनसे सादा सिदा जाथि दिनै जोंनि मानसिया नाहा थाङो मैहा थाङो गान बाजना थाङो अब्ला जोंहा माने मोनसे स्वाधीनता मोनसे स्वाधीन भारतनि मोनसे देशआव आसाम बायदि देशआव मोनाबिलि बा जिखुनु टाइमाव गान बाजना नायनो मोना नामा दिनै माबा बैसागु फोरबो जाहैनो मोना नामा बाहाय जोंनि मानसिखौ मानो बेबायदि अत्याचार खालामो जोंनि हिन्जावसाफोरनि सायाव माने एथ' निर्यातन अत्याचार अमानुषिक अत्याचार मानो खालामो दिनै बेखौ जों बयबो माने सेन्टिमेन्टेल जानांगौ आरो बेबादि जाथाया गोदोनिफ्रायनो एफा जाबोबाय थादों मानो जाबोदों जोंनि बर'आ जे बै दसिफोरखौ उपयुक्त भाबै साजा होनो हाया मानोना जोंहा गभर्नमेन्ट गैया आरो जोंनि जेनाखि पुलिस बिफाननि जायफोर बिथांमोनहा अफिसार दं बिथांमोनहा जोंनि बर' जातिया जेब्लानाखि भिक्टिमाइज जायो बे भिक्टिमाइज जायोब्ला बिथांमोनहा बारा मोदोमाव नाङा माने बिसोरो गा एरा खालामो आरो लोगोसे बेबायदि केसाव बिथांमोनहा पुलिस अफिसार बिथांमोनहा गोगोम माने मैखोम माने गिदिर अंकनि थाखा थफ्ला लानानै केसफोरखौ हालखा भाबै लिरनानै हरो बेफोरबायदिनि जाउनाव जोंहा बेराफारसेथिं गभर्नमेन्ट गैया बेराफारसेथिं जोंहा मन्थ्रि गैया आरो बेराफारसेथिं पुलिस प्रशासना जोंनि आखायाव गैया बेबायदि जानायनि थाखायनो दिनै बर'आ माने गोबां समाव फ्राय जोङो निर्यातन एबा बेफोरबायदि माने जाथायाव भिक्टिमाइज जाबोनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जाहाथे इयुनाव बेबायदि धरननि बर' हारिनि जोंनि हिन्जावसा बा हिन्जाव माहारिनि सायाव जाहाथे बिसेसकै मुस्लिम कमिटिनि मानसिफ्रा जाहाथे बेबायदि गाज्रि आखुखौ जाहाथे खालामा बेनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे गिदिर लेसन होनाय बे लेसन होनायखौ खामानिखौ दिनै मावनांगौ गोदोनि दिनाव हयथ' जानो हागौमोन दिनै आजिखालि जुगाव सोब जातियानो दिनै डेभेलप जाबाय
बयहाबो दिनै दल संगठन दङ दिनै दिपेन बर' बिथाङा आमसुनि आमसुखौबो बा मुस्लिम जेनाखि स्टुडेन्टस अर्गानाइजेशनफोर दङ बिथांमोनखौबो खावलायनांगोन जाहाथे बिथांमोनहा जाहाथे बे मुस्लिम कमिउनिटिनि जेनाखि दुष्कृतिकारिफोर जाय दुथांफोर बिथांमोननि सायाव जाहाथे कन्ट्रल खालामो जाहाथे बिथांमोनहा जाहाथे बेबादि खालामा जोंनि बर' हारियाथ' मुस्लिमनि खुनु हिनजावखौ बेबादि खालामफेराखै गतिके मुस्लिम सेंग्राफोरखौ जोंनि बे मुस्लिम जेनाखि सात्र संगठनफोर दं दल संगठन दं बिथांमोनहाबो जाहाथे कन्ट्रल खालामो जाहाथे बेबादि दुनाय घटना जाया बिनि थाखाय बिथां दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा बे दायित्वखौ लानांगौ आरो बिथांमोननो वार्निं होनांगौ आरो सेकेन्ड टाइम जाहाथे बेबादि जाथाया जायोबा जों बर' फरायसा आफादा बेखौ जिरायनानै थानाय नङा बेबादि हुमखि होनांगौ दिनै बेखायनो आं सानदों जे प्रेस स्टेटमेन्ट खेबसे खेबनै होनायनिजोंल' नङा जोङो बे खामानिखौ जरदार भाबै जाहाथे सरकारा एक्सन लायो आरो बिथांमोनखौ जाहाथे फासि होनायनि साजा लानो हायो बेखौ नारसिननो थाखाय जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामनानै डेमनस्ट्रेसन होनानै बा बन्द कल खालामनानै जोङो सरकारखौ नारसिननांगोन आरो दिनै प्रमद बर' बिथाङाबो सिफ जानानै सिरि थाबा जानाय नङा बे आलदा मेटार होननानै बिथाङा नारगारनानै थाबा जानाय नङा बिथाङाबो सासे बर' हिसाबै बिटिसिनि मुरब्बी हिसाबै दिनै खोथाखौ बिथाङाबो बुंनांगौ दिनै आसाम गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व शर्मा एलायन्स सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो खावलायनांगौ जे बे घटनानि सायाव जे दसे व्यक्तिफोरखौ मोजाङै माने अनुसन्धान खालामनानै माने गोख्रों रोखोमनि एक्सन लानांगौ बेबादिखौ प्रश्रय होनो नाङा बे खोथाखौ प्रमद बर' बिथाङाबो बुंनांगोन मानोना बिथांमोनहा एलायन्स गभर्नमेन्ट एखे माने एनडिए सरकार गतिके बे जोंहा दा मोनसे खाबु दङ आरो बे खाबु थानाय समावनो जुदि बै दुथांफोरखौ जुदि जों कन्ट्रल खालामनो हायाबा इयुनाव मालाबाबो हानाय नङा कन्ट्रल खालामनो दा आं बेखायनो दिनै दुलाराय बर' बैसोगोरा आफादनि जानानै खावलायनो सानदों जे बे इस्युखौ जों मालाबाबो इजि लानो नाङा जों बयबो गोख्रोङै साखाफारा जानानै खौसेयैनो गासिबो बर'नि दल संगठना ज' जानानै बिनि सायाव सरकारखौ नारसिननानै माने गोख्रों राहा लामा लानो थाखाय जोङो प्रेसार होनांगौ दिनै जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो बेबादिनो मोनसेल' उनाव मोनसे बिसेसकै मुस्लिम कमिटिनि मानसिफ्रा जोंनि बर' आइजो माहारिफोरखौ गोबां रोखोमनि निर्यातन खालामबोबाय जावले जों बेसेबां सह्य खालामबावनो बेसेबां नायबावनो दा दिनै बिसोरथ' उन्दै माइनर गथ' जाहैबावबाय आरो बिनि बादैबो नोङो गोबां मुस्लिम कमिउनिटिनि माखासे गाज्रि मानसिफ्रा जोंनि फिसा सानै जानाय सासे जानाय साथाम जानायखौबो लानानै खारबाय थानाय बेफोर जाथायाबो जागासिनो दं दा बेफोरखौबो जोंहा कन्ट्रल खालामनांगौ बाथ्रा दं बेनिखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके माहारियारि आफाद बिथांमोननि आखायाव बे जिनिसा दङ जाहाथे माने मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफ्रा बेबादि खालामनो हाया गतिके मुस्लिम कमिउनिटिनि दल संगठनफोरजोंबो बे मेटारनि सायाव गोथौयै सावरायनांगौ दं होननानै आङो सानो बेखौनो आङो बुंबाय आरो बयखौबो आङो खौसे जानो थाखाय खावलायनानै आंनि बुंनायखौ बेहायनो फोजोबबाय।